खुलुमबाय गिबि गिबियावनो गासै रादाबगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय बेनिफ्राय बेखौ हाल खदाल एलबामखौ मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादों SSCनि प्रडाक्शननिफ्राय सिने प्रडाक्शननि आन्दाराव बानायनाय जादों बेनि प्रडिउसारनि मुङानो जाहैबाय सुनन्द स्वर्गियारि आरो बेखौ खनदों फुकन बर' आरो रैमालि बसुमतारी बेनिफ्राय आर्टिस्ट हिसाबै आंजों लोगोसे दङ मनालिसा बर' आरो गोबां मोसाखावरिफोर दङ बिसोरखौ आं जोबोर गोजोननाय मोन्दों बेखौ बे मिउजिक भिडिअखौ बानायनानै आरो आसा खालामो गासै रायजो राजा नोंथांमोना बेखौ बजबनानै लागोनखौ प्लानिं माने बे प्रडाक्शननिफ्रायथ' दा नैबे गिबि मिउजिक भिडिअमोन ओमफ्राय दा गोदान हिसाबै जानुवारियाव बेलेग प्रजेक्ट दङ बेखौ जेब्ला बानायगोन अब्ला मोनथिनो मोननाय जागोन दा आपकामिं फैगोनखौथ' दा बिदि मेनसन जाथ'वाखै दिनै मोनसे मिउजिक भिडिअ बर' मिउजिक भिडिअ हाल खदाल रिलिज जाबाय स' जोबोद मोजां नांदों खामानि मावनानै एकदम मोजां नांगोन बाखिखिनाखौ नायनानै गम मोनसिगोन दा आं बिनि बिखय जेबो बुंथ'लिया नायनानै माबासिगोन बेनि उनाव आं माने जोंनि प्रडिउसारखौ थेंक्स होनो लुगैयो जे बिसोर जोंखौ माने माबा चान्स होबाय बा स्कप होबाय बिनि थाखाय जोंनि प्रडिउसार सुनन्द स्वर्गियारिखौ थेंक्स होबाय आरो बिनि उनाव बे टीमाव जाय माने जिखिना बे प्रडाक्शनाव इनभल्भ जाना दङ एक्टरनि एक्ट्रिसनिफ्राय बा टेकनिशियाननिफ्राय गासैखौबो माने थेंक्स होबाय जे बहुत मोजां खामानि मावदों आरो बिसोरजों मावनानै जोबोद खुसि नांदों आरो बेखिनिखौ बुंनानै आङो जेनेबा हिर'आ जाबाय जोंहा नेरसोन बर' आरो बेनि उनाव माबाया हिर'इना जाबाय मनालिसा स' जोबोद टेलेन्टेड मनालिसा आरो जोंहा हिर'आबो बहुत टेलेन्टेड खुलुमबाय गासैबो दिनैनि बे हाबाफारियाव रादाबगिरि हिसाबै सफैनानै गासैबो नोंथांमोनखौ बरायग्रोबाय लोगोसे दिनै SS सिने प्रडाक्शनजों दिहुनजानाय हाल खदाल एलबामखौ दिनै रिलिज खालामनाय जाबाय बे एलबामखौ नोंथांमोना SS सिने प्रडाक्शनाव थांनानै सार्च खालामबानो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे इउटिउबाव थांनानै हाल खदाल बड' सं होननाय सार्च खालामबानो नोंथांमोना नुनो मोनगोन फैबाय थानाय आरो समफोराव आरोबाव गोबां प्रजेक्ट दंबावो बेफोरखौ साननैसो उनावनो फोसावनाय जागोन एलबाम नङा होमबा बियो औ ओमफ्राय सोर माने सिंगार हिसाबै दङ बा आर्टिस्ट हिसाबै बे एलबामाव आर्टिस्ट हिसाबै दङ नेरसोन बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारि आरो सिंगार हिसाबै फुकन बर' आरो रैमालि बसुमतारी आरो बेखौ डाइरेक्सन खालामदों राजेश बर' आरो अनजय कसारी मा खावलायो रायजो राजा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायोदि बे एलबामखौ जाहाथे नोंथांमोना अनसायगोन आरो नोंथांमोना लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन बेखौनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बे दा एलबाम हाल खदाल एलबामाव आङो आदा फुकनजों रोजाबफानानै जोबोद मोजां मोनदों आरो बेनो आंनि गिबि एलबाम बेवहाय हाजासे गोरोन्थि जानो हागौ आंनि गिबि हिसाबै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निस्सय निमाहा होगोन होननानै आं रायजो राजानि सेराव आसा खालामबाय आं आदा फुकन बर' बिथांजों रोजाबफादोंमोन
बेनिफ्राय आरो बि आंनि मेथाइखौ श्री सुनन्द सरगियारिया मोगथां महर होबाय स्पेसियेलि आं थेंक इउ होनो सानदों आदा फुकन आरो सुनन्द सरगियारि आरो अनजय आदा राजेश आदा बिथांमोनखौ नोंथांमोना दा हाल खदाल मेथाइखौ SSN प्रडाक्सन चेनेलाव लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम बेयावहाय नुनो मोनगोन जादों आङो दासो गिबि खेब आसा खालामो रायजो राजानि अनसायनाय मोनोब्ला आङो खालामबाय थागोन रेडि बेफोरबायदि गैया खालामनो नाजाबावगोन आरो